15 DJ होगोन दो फेरेंगाया नोंसिनि हाफाटा 15 DJ होगोन दो बै समाव केम्पिंआव आरो नोंसोर आंजों लामा सामा रायलायाब्ला आंखौ फुटबल बादि जोनो हागोन होनना बुंनायफ्रा बोरै बेखिनियावनो मोननैसो भिडिअ दाखालि जिहेतु 1 नम्बर खालबारि आरो 2 नं खालबारि बे जायगायाव हादान एभेक्सन जानायावहाय थांनाय जादोंमोन थांनायावहाय माखासे गोबां बाथ्रा ओंखारनाय जादों जेब्ला केम्पेइन जादोंमोन अब्लानि समावहाय बिथां फेरेंगामोना मा बुंदोंमोन आं बुंनाय राव नङा बियो बिथांमोना केम्पेइनाव मिटिङावहाय खोनादों जिरायहैदों फेरेंगाया मा बाथ्रा बुंदोंमोन ओमफ्राय प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंदोंमोन बेफोरनि बाथ्राखौ बिथां रायजो राजाफ्रा माबायदि दुखु फोरमायदों हयथ' बेफोरखौ सोरबाया खोनायोब्ला बा आं बुंनायखौ आंल' बुंबाय थानाय जायो ओंखायनो रायजोनि खुगानिफ्रायनो एसे खोनासंनायाबो मोजां जागोन जेब्ला केम्पेइन जादोंमोन अब्लानि समाव बिथां फेरेंगाया बुंदोंमोन हानि पाट्टा बिथांमोना हानि पाट्टानिबो मेला खुंखांबाय सोर हानि पाट्टा मोनखो सोर मा जाखो बेखौ बिथां रायजो राजायानो फोरमायदों बा बुंदों बे आंनि राव नङा मास मोनथामनि उनावनो 15 दिनावनो हानि पाट्टाखौ आं होगोन होनना बुंदोंमोन हानि पाट्टाथ' मास मोनथाम बा 15 दिननि खोथाखौथ' बाद दोन दा दिनैहाय बोसोरथाम जालांबाय हानि पाट्टा मोनिया दा बिनि सायावबो रागा जोंनाय दङ ओंखायनो आरो बुंबावदोंमोन बिथां फेरेंगायानो गावनो बुंना लानाय राव आं जुदि नोंसोरनि हानि पाट्टाखौ होनो हायाबा आंखौ सोबानो हागोन बा जोनो हागोन बियो रायजो राजानि राव बे आंनि राव नङा हयथ'बा बेखौ दा रायजो राजाफ्रा गोसोआवसो दंसै बिथाङा जुदि खोनायोब्ला गावनो लाजिनानै ओंखारनोबो हानाय नङा बेफोरबायदि नोंथांमोना बेखौ ससेनि उनाव भिडिअखौ नायनो हागोन बिनि उनाव आरोबाव जोंनियाव मा होनबावदों थैनि बेलायावहाय 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंदों 17 बोसोराव जों थै होनानै होसिख्रावनानैनो जोङो दा जुदि आरो उल्था जों एभेक्सन जाजायोबा होखार जाजायोबा जों बोरै जानांगौ जाखो जों बर' नङामोन नामा बेफोरबायदि सोंथिया फैदों बिथांमोननावहाय आंनि बुंनायाव खोथा नङा बियो बिथांमोना नायलांनो हागोन बिथांमोननि बुंनाय रावखौ मा बुंदों जेब्ला खैफोदाव गोग्लैयो अब्लाना बेफोरबायदि रावफ्रा गजोबो ओंखारो नोंथांमोना जुदि बुंनाय लेखा मावोब्ला मोजां जायो हानि पाट्टा होनायनि बेलायावबो दुखुनांथाव माने गोबाङानो मोनाखै बा गोबाङानो जायाखै बिथांमोना केम्पेइनल' नङा केम्पेइननि उनावबो बा जेब्लानो मिटिं जायो अब्लानो बिथांमोना हानि पाट्टाखौ जों होसिगोन होननानै बुंबाय थायो नाथाय बेफोरबायदि हानि पाट्टाखौ मेला खुंबाय मेलानि नामावहाय गोबां मा जादों दा सोर साबेसेया मोनखो मेलानि नामाव ओरैनो खरस खालामनाया बारा जादों जों बेखौसो नुगासिनोबो दं आरो नुलांबायबो थागोन दा बोसोरथामल'सो जादोंथ' हयथ'बा जोंनिया सिंगापुरा 5 बोसोरनि उनाव जाहैगोन बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन 5 बोसोरनि उनाव जुदि सिंगापुरा जायोब्ला मालयेशिया बायदि सिंगापुर बायदि बा गुबुन बायदि जायोब्ला मोजांनि बाथ्रा थ' आं भिडिअखौ एसे खोन्थालांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो खालामबाय थानांगौ आं चिफबो जाया एमपिबो जाया एमएलएबो जाया एनावहाय बिसिडिसिनि चेयारमेनबो जाया माबा मा होनो मेम्बारबो जाया होननायफ्राव ओरै खालामबाय थानांगौ बुंखादोंमोन ना बियो एकदम फेस टु फेस दा बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी फैबा हाबहोगोन ना हाबहोआ नोंसोरलाय गैया बेयाव जायगा गैया बियो बिदिनो नांगोन जोंलाय मानो ओंखारनो प्रमद बर'आ फैबालाय गैया जेबो जोङो माबा गैया फैनो फैगोनब्रा जों थाबो जाबायना औ 15 DJ होगोन दो फेरेंगाया नोंसिनि हाफाटा 15 DJ होगोन दो बै समाव केम्पिंआव आरो नोंसोर आंजों लामा सामा रायलायाब्ला आंखौ फुटबल बादि जोनो हागोन होनना बुंनायफ्रा बोरै
फुटबल बादि जो आंखौ होनना बुंदोंना बियो लामा सामा थाबायनायाव आं नोंसिनि रायदावाबा आंखौ फुटबल बादि जो होनदोंमोन ना होमबाना जोनो हासिगोन ना नै रानिपुरनि हिनजावफोर गथ' गंसे थांदोंमोननो इलेक्सन देरहाग्रानो ओइ बुरै मा खालामबावनो बे अमा बुन्दिखौ फानना हरदो होनना बुंजानाय जि फैला रागा जोंना फैबाय बिसोरबो होनाया मानि थाखाय होनाङामोन नोंसोरलाय जोङो जेनेबा जोङो दिल्लीयाव थांनो होननानै दिल्लीयाव लांनो होननानै जोंनिबो 80 मानफोर थैलादोंना सोरलाया बेनि थाखाय थैनांगौ होननानैहाय जोंनिफ्राय बिदों 80 हाबला थैहराखै दालाय बेसे दिल्लीयाव लांनानै लेखायाव गारिखो ना मा गारिखो थैया खबरा गैया जोंनि थैया लेखायाव जोंखौ माबा थुनानै होलायदों जोंखौ सोर होआ बेखौ ओरैनो आबसुनि होबाय दिल्लीयाव लांनांगौनो 17 बोसोरा जों खाथिदों बहा लेखायाव गारिखो मा गारिखो दिल्लीयाव लांनानै गैया होमबा दा जोङो नायजायाबालाय माथो जानो खय बोसोर 17 बोसोरा जेसेबांनाखि सार हाग्रामाया सलायदों बे समनिफ्रायनो गेजेर ससेनिफ्राय माबानाय जादों आरो थै होबोबाय थादों राजा लामा गाथेनाय मानाय बाहागो लाफादोंमोन आरोखि दा बिसोर गाद्दारिसिन जाबाय आरो जों बुङोब्ला माने मा जाहैयो बिसोरो दुखु मोनहैयो बा सोरबा सोरबाया माने ओरैबायदि गाज्रि मोनहैयो सिगाङावनो आं दहायबो बुंखादों जायफ्रा नायनो बादों बिथांमोना नायाबा मोजां जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ ओंखायनो नायनो नाङा आंनि भिडिअखौ सोरबाया जुदि फुरा UPPL खौ बिराद मोजां जुदि सापर्ट खालामग्राबा आरो BPF खौ जायफ्रा मोजां सापर्ट खालामग्राब्ला आंनि भिडिअखौबो बारा दानाय मानो होननानै बुङोब्ला आं मोननैबो पार्टिखौ एबारनिफ्राय स्टार्ट खालामगोन आं बुंनाया मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोनाबो बिसोरबो बिथांमोननि लिडारफोरनि बाथ्रायावहाय गावजों गाव गोरोबनाय गैया नोंथांमोना पलिटिकेलफोरखौ पलिटिक्सआव मोननैबो हान्जाया खोथा दान्थेनाया जायो आरो जानांगौ नङाब्ला बेबो सासेयाबो गोरोन्थि मावगोन बिनि गोरोन्थि मावनायखौ बे सासेयाबो बुंनाय नंला बेफोरबायदि जालायबाय थागोन ओंखायनो बे गोरोन्थियानो मावलांबाय थागोन ओंखायनो अपोजिसन थाखाथारनांगौ खिन्थु जोंनि दैदेनगिरिफ्रा मालाबा लोगो मोनलायाबा मोखां फांथेलायनानै थांलायग्रासो जेन पलिटिक्सखौ ओरैबायदि माबायाव लायो आरोखि जेन आंनो दानाय UPPL खौ सोरबाया बुङो आंनो फुरा हार्डकरखा आंनो बेफोरबायदि आरोखि खिन्थु पलिटिक्सखौ गोसो सिङाव हमथानानै लानानै जेबो लाब जाया बरंसो नोंहा खहा जानायनि मोनसे चान्स थायो ओंखायनो पलिटिक्सखौ हाबदोंब्ला दैदेनगिरिफ्रा दिनै सोरबा सासेया उन्दै गेजेर जानानै सिं लोगो हमलायनानै रायलायनायासो मोजां बेफोरबायदिखौ जों मालाबाबो नुनो मोना थ' बिदिखौ बेखिनिखौनो लाबोदोंमोन आं बारा गोलाव खालामनो सानाखै दोनथ'बाय जय बर' हारिनि